Studio ang Sondona Islari, Borimaka Dokora, Dularai Boroporai Sapani Bibankiri Bitangmanha, Dersinna Man Baunai Habapari Maupungdeng. Baksa Jillani Bendengau Tanai, Borimaka Dokora, Dularai Boroporai Sapani Bibankiri Bitangmanha, Sanneni Habapari Ladane, Aguni Bibankiri Purni Nokoro Tangnanai, Maga Domasini Gam Hamlainai Bahuinai Lagase, Dokorani Bibankiri Bitangmanha, Dersin Subungpurko, Maga Domasini, Manhanai Kulumnai Habapari Ladeng. Borimaka Dokora, Dularai Boroporai Sapani Apadgiri, Serot Boro Bitanga, Domasini Be Man Baunai Habaparini Gezerjang, Dokorani Bibangiri Bitangmani Nokorni Subungperjang, Snaiti Lalainajang Lagase, Man Baunanai, Kulumnai Habapariko Maupungnaनै, Goजोननाय मोननायखौ फोरमायथियो। लोगोसे बिथाङा फैबाय थानाय समाव बेबायदि सिनायथि लालायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ दखरानि गेजेराव मावलांबाय थागोन होननानैबो फोरमायबावो। मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। नैबे समाव नैबे फुं सम आरो दिनै 20 जानुवारि खालार 2022 मायथाइनि दा बेहाय नैबे समाव गिबियावनो आङो नै बोरिमाखा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय आरो लोगोसे बिथांमोननिसिम साबायखर बावग्रोदों आरो गाहाम हामलायदों होननानै फोरमायनो सानदों। बे मोनसे मोजां हाबाफारि जोंनिनो एंगार हायै मोनसे आंगोनि मोनसे फोरबो मागो दमासि बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैनि नैबे मागो दमासिनि 6 खालाराव बोरिमाखा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दासान्दिनि जेसेबां बिबानगिरि आरो लोगोसे बोसोनगिरि बिथांमोननि न'खराव थांनानै बिथांमोननि बिमा बिफा आरो लोगोसे गासै न'खरनि गार्जेनजों लोगो हमलायनानै मोनसे सावरायनाय आरो लोगोसे सोमोन्दो खालामनायनि नोजोरजों दिनै बोरिमाखा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों। बे थारैनो जोबोद मोनसे मोजां दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावनो गोनां हाबाफारि बेखौ नैबे बोरिमाखा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंदों दिनै। बे जोबोद मोनसे जोंनि थाखाय मोजां जागोन आरो लोगोसे जोंनि गौथुमनि बेनो मोनसे जोबोद मोनसे मोजां बानजायनायाव फैगोन बियो गावनिनो जोंनि जि बिबानगिरि बिथांमोननि जि आंगोनि सोमोन्दो बियो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे गोरा बान्दो जागोन बियो। दा बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाया जोबोद मोनसे हामदों होननानै आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबैबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे साबायखर बावहरबाय। जाहाथे बयबो जुदि बेबायदि आंगोयै बिबान लानानै बेबायदि मोनसे मोजां सोमोन्दो खालायनानै जुदि जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि दैदेनलांबाय थायोब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोबोद जुग जुग गोजोरथाय जानाया बे रोखा जागोन आरो बिदियैनो जोंनि माहारिनि जों दिनै मागो दमासिनि 6 खालार लोगोसेनो 2022 इंराजि मायथाइनि जानुवारि दाननि 20 खालार नैबे सानाव एबा मैयानिफ्रायनो जों सानैनि हाबाफारि लानानै बोरिमाखा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि मोनसे मावनांथारगौ खामानि बायदियै जोंनि दखरानिनो गासै बिबानगिरि बिथांमोननि न'खर न' थांनानै बिथांमोननि बिमा बिफाजों मान होलायनाय सोमोन्दो मोजां सोमोन्दो लाखिलायनायजों लोगोसे न'खरनि गासै सोद्रोमाफोरजोंबो मोनसे सिनायलायनाय हाबाफारि एबा थांखिजों जों मोनसे मागो दमासियाव बिबानगिरिफोरनि न'खर थांनानै मागो दमासिनि मान होलायनाय एबा सिनायलायनाय हाबाफारि लादों। नैबे हाबाफारिया दिनै जोंना नैथि सानाव आगान होबाय। मैया मागो दाननि 5 खालारनिफ्राय जों जागायजेनदोंमोन, दिनै मागो दाननि 6 खालार आरो बे हाबाफारिखौ लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। जों बेखौ मानोना जोंनि गेजेराव नैबे हाबाफारिखौ लानानै जों बिबानगिरिफोरनि सोरबा बिबानगिरिफोरनि जोङो बिमा बिफा एबा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जों सिनायलायामोन, न'खरफोरखौ मोजां सिनायलायामोन। नंगौ बिथांमोनखौ जोङो जोंनि दखरानि जि
आफाद बे आफादाव बिथांमोननि मुंखौ जों सोना लादों बिबानगिरि महरै नाथाय थेवब्लाबो बिथांमोननि बिमा बिफा बिदा फंबाय एबा बिब' बिनानावमोनखौ जों मोजाङै सिनायलायामोन जाहोनाव खायसे समाव जोंनि गेजेराव मोनसे मालाबा जेनेबा मोजां सिनायलायनो हायैनि थाखाय एसे सौग्रालायनाय बायदि जानो नागिरोमोन मोजां माथो होलायनाय हाथाय बाजाराव लामा दफायाव लोगो मोनलायलायोबा जोंनि बिबानगिरिनि बिमा बिफा बिब' बिनानावब्लाबो जों मोजाङै माथो होलायनाय मोजाङै सोमोन्दो लानाय बेबायदि जायामोन नाथाय दिनैनि उनाव एबा दिनैनिफ्राय जों जिहेतु बोसोनगिरिनिफ्राय लाफानानै गासै सोद्रोमा आरो जाय बिबानगिरि बिथांमोन दं बिथांमोननि न'खराव थांनानै जों साफ्रोमनियावबो खुलुमनाय मान बावनाय लोगोसे सिनायलायनाय बे हाबाफारिखौ लानायनि उनाव जों साफ्रोमनिबो बिमा बिफा बिदा फंबाय सोद्रोमा बिथांमोनखौ मोजाङै सिनायलायजोब्बाय न'खरनि सोद्रोमामोनखौ आरो जोंनि गेजेराव मोनसे मोजां सोमोन्दो एबा राफोद सोमोन्दो जाबाय होनना जों हमदांनो हादों आरो आं बोरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै नैबे हाबाफारिखौ मावफुंनानै दिनै जिहेतु जोंहा मैया सानसे थांबाय दिनै नैथि सान बे नैथि सानाव आगान होनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों मैयानि हाबाफारिखौबो जोबोद जाफुंसारनाय मोन्दों जों मोनसे जोंनि आइ आफामोननिफ्राय बा आदा बाजैमोननिफ्राय मोनसे मोजां फिडबेक मोन्दों आरो गासैबो रायजो राजाफोरानो जोंखौ बाख्नायदों बेखायनो नैबे हाबाफारिखौ मावफुंनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों होनना आङो बेखिनियाव फोरमायथिबाय।